नाया ओजोंनिफ्रायसो फैयो दिनै ईद नालाय जोंनाव ना मासेबो गैया दैज्लां बोथोराव हाबा जायोब्ला निम्बु रोसि दौनो हागोन फोरोंगिरिया जोंनि नैथि बिमा बिफाया आलादा आरो स्कुलनि जाय फोरोंगिरि बेयो सेकेन्ड नोंनि बिमा बिफा जायो माने समान समान नांलायनो हायो नों सासे फोरोंगिरिजों खिन्थु सासे स्टुडेन्टआ समान समान नांलायफानो मोना फोरोंगिरिजों नङा नङा खाथि इ सान्द्रै माइरं सालिग्रा सान्द्रै बे आइया मा मा रोंगो सबखौबो रोंगो आरो जिखा रोंगो जेखाइ सबखौबो रोंगोन आरो खबाइबो रोंगोलाय खबाइखौबो हायो आरो जिना माबाबा गोलाव गोलाव गत्ते माने सान्द्रै जेखाइ खबाइ सब हाजोबो धारा मानि हागोन धाराखौबो हागोन बेनिफ्राय फायनोबो हागोन सबखौबो सान्द्रै माइरं सालिग्रा सान्द्रियाबो बेलेग बेलेग थायो गिदिरबो थायो फिथा सालिनाया माबा गुरा सान्द्रि होनो फिथा सालिनायखौ आइया माने सिगांनो गोदोनो रोंखाजोबनाय आरो इफोरना आबैयानो रोंगौमोन ना सोलोंनांथारगौमोन इ महर दोङो नै इ हाथरखि नै फार्स्ट इ एसांनो गुवार जायो एसांनो इ महरा गिदिंबाय थागोन जेसां गिदिर जायो आफायाबोथ' सब रोंजोबगो आफायाबो रोंजोबगो सब रोंजोबगो ना आफायाबो दालाबो रोंगो सान्द्रिबो रोंगो सब रोंजोबो मायोसो इयो जोंसो सोलोंनानै लायासै गोदोनिफोरा माबायदि गोरोन्थियाथ' जोंनिसो नाथाय जों सोलोंना लाखिथारनांगौमोन बेफोरखौ दा जोङो बायनासो इउज खालामनांसिगोन न'आवनो औवा दोङोमोन बे औवाखौ आइयानो नोंनो दानना लाबो ओमफ्राय नोंनो बानायजोबो आंनो जिरो आरो नोंनो बानायजोबो जिङाव जोबनानै जिङाव होनाया गोबा गोबा होनांगौ फान्थाव होनाया गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ फंबायमोन आं बुंदोंमोन ना बे बाराव दैज्लाङावनो माबा मोनसे खालामनोसै होनना दैज्लाङाव जानाय नङा ओरैबायदि गाज्रि माबा बादामालि खाजोबदो सिथ्लायानो गोलैनानै थैगोन सिं बायलांगोन सोलायनांगोन नांगौ जायोब्ला मेसें बोथोराव दै सारनानैबाबो मोसागोन अखा बायदि बानायनानै नाथाय दैज्लाङाव एसे प्रब्लेम जामारगोन पाका नङाब्लाथ' थाजानाय नङामोन सिथ्लाफोरा लामाफोराबो ओरैबायदि बादामालि खाजोबदों बेनिफ्राय आङो फंनैसो बाथ्रा बुंनि खोनासं भिडिअखौ जोबजासिम ना फरायमारथारदो मोजां माला एग्जामा जोबसिगोन गाबोन जोबसिगोन फराय दे आंनि मोजां फराय आरो टिचारफोरदो नांलायना दे मालाबाबो टिचारफोरदो नांलायना दे सोरबा टिचारफोरा जोंखौ गाज्रि मोननानै नोंनि सायाव हिंसाबो जानो हायो खोनाबाय बे टिचारा सोरबा स्टुडेन्टनि सायाव गाज्रि सानोब्ला बे फोरोंगिरिनि धर्म नंना नङा सासे फोरोंगिरिया सोरखौबा स्टुडेन्टनि सायाव हिंसा खालामोब्ला बे फोरोंगिरिनि धर्म बा आंखौ लानानै बा सोरखौबा लानानै न'फोरनि मानसिखौ लानानै सासे फोरोंगिरिया सासे स्टुडेन्टखौ हिंसा खालामा नाथाय सासे स्टुडेन्टनि खामानिया डिसिप्लिन बुजिबाय दिनैनिफ्राय गोसोआव लाखा कलेज फरायगोन कलेज फरायनायनि उनावबो बुजिबाय दिनै हाइ स्कुल फरायगोन कलेज फरायगोन बे आंनि फंसे बाथ्राखौ गोसोआव ला आं बारे बारे बुंबाय थाया दे सोरबा फोरोंगिरिफोरा बायदिसिना बाथ्राबो बुंनो हागौ हस्टेलाव थाहैगोन कलेजाव थाहैगोन सासे स्टुडेन्टनि खामानिया मा फोरोंगिरिनि बाथ्राखौ खोनासंनाय बुजिबाय खोनासंनानै स्रि थानाय आरो फरायनाय सासे डिसिप्लिन गोनां स्टुडेन्टआ मा सासे मोजां फरायग्रा गथ'आ मा फोरोंगिरिफोरजों नांलायनाय नङा बुजिदों ना माने फोरोंगिरिया जोंनि नैथि बिमा बिफाया आलादा आरो स्कुलनि जाय फोरोंगिरि बेयो सेकेन्ड नोंनि बिमा बिफा जायो नोंखौ सोलोंथाइ होदों नंना नङा बे बाथ्राखौ गोसोआव लाखि दे मालाबाबो सोरबा स्टुडेन्टफोरा अख्राबो थानो हायो बाथ्रा मानि गावनिखौल' अं नंना नङा बेफोरबायदिजोंबो लोगो जानानै ग्रुप जानानै दा न'निफ्राय नोङो गिदिर फरायबा हस्टेलाव थाहैगोन रुम भारा थाहैगोन सोरबा लोगोफोरजों लोगो जानाबो नोङो नांलायफ्लांनो हायो नंना नङा बाथ्रा मानियाव माने समान समान नांलायनो हायो नों सासे फोरोंगिरिजों खिन्थु सासे स्टुडेन्टआ समान समान नांलायफानो मोना फोरोंगिरिजों नंना नङा मानो होनबा बे नोंनिख्रुइ देरसिन फरायनाय नंना नङा नोंसोर देरसिन फरायनाय नोंथ' बाथ्रा खोनासंनांगोन जेरै दा आंनि बाथ्राखौ खोनासङो नों नंना नङा होमबा सासे फोरोंगिरियाबो गुबुनबाबो मा बेबो गिदिर फरायनाय नङाब्ला नोंबो गिदिर देरनानै नों बे फोरोंगिरिखौनो मोनसे जायगायाव लोगो मोनहैफिनला मोनसे समाव नों स्टुडेन्टमोन बेजों नांलायना लादोंमोन मोनसे समाव थांनानै नों बेजों लोगो मोनहैफिनब्ला नों माबायदि जागोन नंना नङा आरो नों जेब्ला गिदिर जागोन फरायनानै ओमफ्राय आरो नोंनि स्टुडेन्टआ नोंजों नांलायबा नों माबायदि मोनगोन बोरै मोनगोन दुखु मोनगोन ना स्टुडेन्टआ ओरैबायदि जानांगौ फरायनायाव गोसो होनांगौ फरायनांगौ ओमफ्राय बाथ्रा खोनासंनांगौ फोरोंगिरिफोरनि बाथ्रा खोनासंनांगौ मोजांखौ लानांगौ गाज्रिखौ गारनांगौ बुजिबाय
डिसिप्लिन बाथ्रा खोनासंनांगोन खोनाबाय फोरोंगिरिफोरनि बाथ्रा खोनासंनांगोन सोंनांगोन माबायदि बुजियाखै सोंनांगोन फरायथारनांगोन बुजिबायना मोजां फराय दे नांलायनाय मानाय आं खोनानो मोननाय नङा दे स्कुलाव उमुगलानि उमुग गथ'आ नांलायनो हामथारा अख्राथार बिदि नङा दे स्रि था फराय रावजोंबो जेबो स्टुडेन्टफोरजोंबो नोंनि लोगोफोरजोंबो नांलायना सोरबा नोंखौ हिंसा खालामोबा खालामथो माया बुङोबा बुंथो नोंनि खामानिया मा फरायनाय नंगौना नङा नों स्कुलाव थांदो फरायनाय रावखौबो जेबो सानना सोरखौबा हिंसाबो साननाङा माबाबो साननाङा नोंनि खामानिया मा आंहा स्कुलाव थांनांगौ आंहा फरायनांगौ न'आव फैनांगौ जानांगौ फरायनांगौ बेनोल' नंगौना नङा दे रावजोंबो नांलाय खमलाय सोरबा नोंखौ हिंसा खालामबाबो हिंसा बुंबाबो जेबो बुंना दे फरायल' जेबो नाङा जोंनो फरायनोल' नांगौ दे जों बाजाराव थांनि गाइखेर सेरलायबाय जाफाया दै गोजों लोंबोनो हा गाइखेर फाननानै मा खालामदो गाइखेरनि फैसाखौ न' लुद' जा फादारा गाइखेरनि फैसाखौ मालाय 5 फैसाबो खरस खालामानो फादारा दा रायलायगोन र' फादारजों आफाया बर'बो थांगोन आरो आं फैगासिनो ना स'आव थांसै हा स'आव थांसै ना मा आफाया आङो बाजाराव थांनानै फैबाय आं खोन्थागासिनो दङ फंनैसो बाथ्रा दिनै बाक्रिया ईद ना माहा समबार नाथाय बे भिडिअआ गाबोन मंगलबारावसो आपल'ड जागोन मा जादों बाजाराव ना लायनो थांबाय ना मासेबो गैया जोंनाव मानो गैया नाया नाखौ जाय ना बेपार खालामो बिसोरो मेक्सिमाम मुसलमान गोजा खोला खेत्री साइडनिफ्राय फैयो ओजों फख्रिया मा मोनसे जायगायावनो खेबसेनो हिसाब गैया 1000 बिगा ओजों खेत्रियाव आं दाखालि बावै थांदोंमोन नाया ओजोंनिफ्रायसो फैयो दिनै ईद नालाय जोंनाव ना मासेबो गैया आसरित बाथ्रा बेयावनोथ' मुसलमानफोरा आरो ओरै खेत्री साइडनि बिसोरो ओरैबायदि धोनि बिल्डिं गोजा आसरित मोनो बिसोर गैयाब्ला माने जोङो गोबां बुस्थुआनो गैया बायदि जायो मुसलमानफोरा माबा मोनसे बन्द लाखियोब्ला गोबां बासआबो खम जाजोबलाङो गारियानो खम जाजोबलाङो मेन लामायाव ओरैबायदि धोनि बिसोरो दिनै नानि बेलायावबो जोंनि मानसिया ओजों थानायफोराबो मेक्सिमाम मा खालामो हाजिरासो खालामो हाजिरा खामानि मावो 450 थाखानि खिन्थु बिसोरो मा खालामो ना बिजनेस दा ओरै थाग्रा मानसिफोराबो ओजोंनिफ्राय ना लाना फैनानै जोंनिथिं फानफैयोब्ला सानसेयाव नोङो 2000खौ आरामसे आंनिब्ला सानसेयाव नोङो फुङाव ना बोखांनानै लाना फैयोब्ला पार डे नों 2000खौ मोनखागोन मानो होनब्ला गासैबो बांगाल गोजा ना लाग्राफोरा आसरित मोनदां दिनै बाजारनिफोरा बुंदो बिसोर गैयाब्ला जोंनाव जेबो बुस्थुआनो मोनफैयानो नायदो बिसोरनि खामानिफोरखौ बेयावनोथ' बिसोर धोनि आसरित आरो ना मोनलायि ओमफ्राय आं बेखौनो बुंनो नागिरदो जोबनायाव खेबसेबाव दैज्लाङाव हाबा जागोन होनना बुंदोंमोन हानाय नङा भाइफोर हामारनाय नङा कन्डिसना गाज्रिथार जोंहानिया माने फिस्ला बेनिफ्राय जायगायानो आंना दब्लायसेल' दोङो नै बेखौसो बानायनांगोन बेयाव बाला दंखाजोबो बेखौसो दा प्लेन खालामनांगौ खामानि मावनांगौ बेवहाय दब्लायसेल' लाखिना दोनदो न'आव माबा मोनसे फांसन माबा मोनसे जायोब्ला जायगायानो गैया बेखौसो मोजां खालामनानै दोननांगोन जायगायानो गैया बेफोरबायदि बाला गारनांगोन अब्लासो कन्डिसना गाज्रिथार बिराद गाज्रि मोजां नङा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द